दिनै फुटबल होननानै बुङोबा जोङो सारा आसामावनो मोनसे रेगुलेशन लाबोनायनि जेनाखि प्रसेस्टा बा नाजानाय बेखौ दोनबाय थादों आरो बड'लेण्ड ओनसोलखौ बुङोबाथ' आरो बियो एसे आलादाबाव बेवहाय प्रमद बर' सारनि नाजानायाव फुटबला जिबायदि मोनसे रेगुलेशन फैदों जायखौनाखि भारतनि प्रधान मन्त्रियानो रिकगनाइज खालामनांगौ जानानै फैदों। ये तस्वीर असम के एक प्रमुख क्षेत्र बोडोलैंड की वास्तविकता है। बोडोलैंड आज अपने एक नए रूप के साथ देश के सामने खड़ा है। यहाँ के युवाओं में जो ऊर्जा है, जो आत्मविश्वास है, वो फुटबॉल के मैदान में सबसे ज्यादा दिखता है। बोडो टेरिटोरियल एरिया में बोडोलैंड कैंप कप का आयोजन हो रहा है। जि फुटबलखौ नोंथांमोना दैदेनगासिनो दङ बे समावलागै जोंनि बर' लाइमोनफोर बिखेखै बर' लाइमोनफोरनि खोथाखौ बुंबाय आं बेसेबां सिमावलागै दावगानो हाखो मा लेभेलसिम गेलेनो हायैखो गोगोमसार गयारि फैबाय नोङो साफ गेमाव इन्डियानि जानानै बियो नोङो हाई स्करार आन्डार 19 भुटानाव जेनाखि खेला जादों मन'बिर बसुमतारी वान अफ द फाइनेस्ट थारमाने आपकामिं डिफेन्डार जोंना प्रधान मन्त्रि बिथाङा मुं लादों दा जाखांफुगासिनो दङ दा बिनिफ्राय नाय हलिचरन नार्जारी जोंनि गेजेराव एग्जाम्पल दं दुर्गा बर' जोंनि गेजेराव एग्जाम्पल दङ अपुर्णा नार्जारी इन्डिया रिप्रेजेन्ट खालामलांबाय नोङो आन्डार 19 जोंनि गेजेराव एग्जाम्पल दङ प्रमद बर' सारखौ रिकुवेस्ट खालामगोन जोङो हिन्जावसाफोरनि थाखायबो नैबे हाबाफारिखौ लानांगौ। नोंथांमोननि जि दैदेननाय जि फुटबलखौ नोंथांमोना दैदेनगासिनो दङ बे समावलागै जोंनि बर' लाइमोनफोर बिखेखै बर' लाइमोनफोरनि खोथाखौ बुंबाय आं बेसेबां सिमावलागै दावगानो हाखो खुलुमबाय बे समाव जोङो माखासे खोथा बाथ्राखौ जों सावरायनो थाखाय जोंनि गेजेराव जोङो सावरायगिरि महरै जों सावरायनो थाखाय आखायाव लादों बिथाङानो जादों आसाम फुटबल एसोसिएशननि बा आसाम फुटबल गौथुमनि सासे गाहाय नेहाथारि आरो बिथाङा इउपिपिएल लाइमोन गांखंनि सासे बिथाङा नेहाथारि बिथाङा नैबे समाव लाइमोनफोरनि थाखाय गोबांथार जों खामानि मावनायखौ नुनो मोनगासिनो आरो बिथाङा बे लाइमोनफोरनि खामानि मावनायाव माबायदि सिगां लांगासिनो दङ गासै खोथाफोरखौ जोङो सिगां बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय जोङो आखायाव लागोन। गिबियावनो जों नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड रादाबाव बरायग्रोबाय। खुलुमबाय बड'लेण्ड रादाबनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि थाबाय आरो इयुनाव जेनाखि मेडियानि रल बेखौ जेरैहाय लाबोदों सिगांफोरबो आरो फैबाय थानाय समावबो बेबायदिनो लालांगोन होननानै मिजिंथिबाय। आथिखालाव नोंथांखौ खोब जों बेस्थ' थानाय नुदों फुटबलनि बोथोर होननानै बुङोब्लाबो भुल गैया दा जिहेथु नोंथाङा फुटबलजों गोबां लोब्बा गोनाङै खामानि मावगासिनो दङ माबायदि सोलिगासिनो दा? दिनै फुटबल होननानै बुङोबा जोङो सारा आसामावनो मोनसे रेगुलेशन लाबोनायनि जेनाखि प्रसेस्टा बा नाजानाय बेखौ दोनबाय थादों आरो बड'लेण्ड ओनसोलखौ बुङोबाथ' आरो बियो एसे आलादाबाव बेवहाय प्रमद बर' सारनि नाजानायाव फुटबला जिबायदि मोनसे रेगुलेशन फैदों गासैबो स्पर्ट्सआवनो खिन्थु फुटबलखौ स्पेसियेलि फकास होनानै मोनसे रेगुलेशन लाबोनाय जादों जायखौनाखि भारतनि प्रधान मन्त्रियानो रिकगनाइज खालामनांगौ जानानै फैदों आरो बे रिकगनाइज खालामनाया गोरलै बाथ्रा नङा सारा जेनाखि यां फुटबलार्स प्लेयार्स आरो जायफोरनाखि अर्गेनाइजार्स बिनि थाखाय बिराद गिदिर बुस्ट थारमाने बिराद गिदिर एनकारेजमेन्ट। दा आथिखालाव CM काप होननाय सोलिगासिनो दं बेनि माखासे खोथाखौ नोंथांनिफ्राय मिथिगोन। दा बे CM कापखौनो आं बुंबावनोसै दा प्रमद बर' सारा जेनाखि मोनसे भिजन आरो मिशनखौ लानानै खामानि मावदों इयुथफोरखौ लानानै 420टा BCDCआव गासैबो गामिखौबो इनभल्भ खालामनानै जेनाखि फुटबलनि टुर्नामेन्ट मोनसे खुंनाय बड'लेण्ड CM काप बियो एकदमबारे गोरलै बाथ्रा नङा दा 420टा BCDC आरो 70,000 प्लेयार्स आरो 3,000निबो बारा नोङो फुटबल टीम्स बियो मोनसे बोरैबा जुदि साननानै नायोबा जाफेरथावै बा जानो हाथावैफोरबायदि जों नुयो ओमफ्राय प्रमद बर' सारनि जेनाखि दैदेननाय आरो सारनि जेनाखि मोनसे भिजन बे भिजननि थाखाय जोंबो बयबो बारसोमनानै खामानि मावदों आरो साक्सेसबो जादों दिनैनि तारिखाव आरो फैयै फैयै बियो नेशनेल इन्टारनेशनेलसिम मोनसे एटेनसन मोननानै जेनाखि प्राइम मिनिस्टारानो नामखौ लानांबाय रिकगनाइज खालामनांबाय जोंनि मावनायखौ प्रमद बर' सारनि दैदेननाय लेखा दा बियो जाहैबाय जोंनि ओनसोलनि
बिराद गिदिर मोनसे बुस्ट आरो बिराद गिदिर मोनसे एनकारेजमेन्ट आरो बेखौ लानानै जोङो आरो फिउचाराव बिनिफ्राय बांसिननिफ्राय बांसिन जोङो खामानिखौ मावलांनांगौ दा बेनो जाहैबाय प्रमद बर' सारनि एकदमबारे क्लियार काट मोनसे लाइमोनफोरखौ लानानै मिशन आरो भिजन दा नैबे समाव जायफोरानोखि गेलेगिरि महरै गेलेगासिनो दङ बिथांमोननि फिउचारखौ नोंथांमोना नायबिजिरनायनि गेजेरजों माबायदि नुहुरदों नाय दा मोनसे खोथाया बेनोखि सासे जुदि गेलेनानैनो जुदि प्रफेशन बा गेलेनानैनो जुदि खामायनानै जानो बा केरियार हिसाबै लानोबा प्रफेशनेलिज्मखौ लानानै थांफानांगोन दा सासे प्रफेशनेल फुटबलार जानांगौबा बिनि जेनाखि थांखि बियो थांखिया बेलेग रोखोमनि जानांगोन दा जोंहा नायदो फुटबल गेलेनायजों बा गेलेनाया मोनसे प्रफेशनल नङा गावनि देहाजों लोगोसे गावनि जेनाखि मोनसे मेन्टेल ग्रथजों लोगोसे गासैबो बिथिङाव खामानि मावो आरो फुटबला बेल' नङा कि नोङो गेलेनानै एकदम केरियार दाथारनांगौल' बियो ससाइटिखौ फोसाबनायावबो बिराद मोजां मोनसे रल लानो हायो बिनि थाखायनो जोङो फुटबला जोंनि बयनिबो थैयाव दङ फुटबलखौ जों मोजां मोनो ओंखायनो फुटबलखौ जोङो बयबो गेलेनांगौ आरो बिनि गेजेरजोंनो जाय बेखौ प्रफेशनेलिज्म बा प्रफेशन हिसाबै लानो हाबाय बेजोंनो बिनि केरियारबो जानानै थांबाय नोंथांमोननि जि दैदेननाय जि फुटबलखौ नोंथांमोना दैदेनगासिनो दङ बे समावलागै जोंनि बर' लाइमोनफोर बिखेखै बर' लाइमोनफोरनि खोथाखौ बुंबाय आं बेसेबां सिमावलागै दावगानो हाखो मा लेभेलसिम गेलेनो हाहैखो दा नाय जोङो नायबाय थादों दाख्लै जुदि जोङो नायोबा नेशनेल गेम्स जादों नोङो छत्तीसगढ़आव आङो थांनानै बेयाव जोंनि टीमखौ एनकारेज खालामनो थाखाय गावनो निजे उपस्थित जाहैदों दा जोङो जुदि नायोबा आसामनि टीमाव बड'लेण्ड ओनसोलनिफ्रायनो 80%निबो बारा रिप्रेजेन्ट खालामो बेथ' मोनसे जौगानाय बेयाव जुदि जों मेडेल मोनोमोनबा 80% प्लेयार्सफ्रा जोंनि जायगानिफ्रायनो साख्रि मोनजोबगौमोन जोङो सेमि फाइनालसिम थांदों नो डाउट खिन्थु जोङो मेडेल मोननो हायाखसै खिन्थु जोंनि पारफरमेन्सआ बिराद मोजांमोन दा बेखौ जुदि नायोबा फुटबलाव जोंनि ओनसोलनि प्लेयार्सफ्रा सान्थालि होन बर' होन आदिबासि होन गरखा होन बे गुबुन गुबुन जातिफ्रा गासैनिबो जातिनियाव थारमाने फुटबलनि थैया हाबनानै दं एकदम ब्लाडआवनो दं दा बेखौ जुदि जोङो एसे गुबुननिफ्राय जोङो कोच बा गुबुननिफ्राय जोङो ट्रेनिं आरो प्रफेशनेलिज्मखौ जुदि एसे जुदि गाइडेन्स बा जोङो ट्रेनिं होनानै जुदि लांनो हायोबा बिथांमोनहा फुटबलनि थ्रुयैबो केरियार खालामनानै गावनि जिबनखौ लांनो हागोन होनना जों मिजिंथिनो हायो दा नोङो नायदो दिनै नोङो गोगोमसार गयारि फैबाय नोङो साफ गेमाव इन्डियानि जानानै बियो नोङो हाइ स्करार आन्डार 19आव भुटानाव जेनाखि खेला जादों मनबिर बसुमतारी वान अफ द फाइनेस्ट थारमाने आपकामिं डिफेन्डार डिफेन्सिभाव गेलेयो दाख्लै जाय बिथांखौनाखि जोंना प्रधान मन्त्रि बिथाङा मुं लादों दा जाखांफुगासिनो दङ दा बिनिफ्राय नाय हलिचरन नार्जारी जोंनि गेजेराव एग्जाम्पल दं दुर्गा बर' जोंनि गेजेराव एग्जाम्पल दङ अपुर्णा नार्जारी इन्डिया रिप्रेजेन्ट खालामलांबाय नोङो आन्डार 19 जोंनि गेजेराव एग्जाम्पल दङ आरो जुदि एसे फिसा नोङो एग्जाम्पल नायबावनोबा दाख्लैसो दुरान्ड काप जानानै थांबाय नङा होमबा दुरान्ड काप जानायाव जेनाखि पारफरमेन्स खालामबाय जोंनि गथ'फ्रा बिरखां दैमारि रेलवेआव साख्रि मोनहैबाय नै गेलेनायनि थ्रुयैनो बिनिफ्राय पिकआप खालामनानै लांबाय अर्जुन मार्डि नोङो बेवहाय जेनाखि हेडिं होनानै वान अफ दा थारमाने बिराद मोजां गल सोदों नोङो साख्रि मोनहैबाय दा बेफोरबायदि स्कपआ जोंनि गेजेराव फैदों दा मानो थाखाय फैदों दा नैबेफोर जेनाखि मोनसे भिजन आरो मिशनखौ लानानै खामानि मावदों प्रमद बर' सारा बेफोरनि थाखायनो जोंनि लाइमोनफोरनि थाखाय बेफोर स्कपआ खुला जादों थारमाने अपेन जानानै होदों दा बेवहाय बयबो फैनानै बे स्कपखौ बे अपरचुनिटिखौ बोरै लानो हायो बे गाव गावनि खोथा जाहैबाय नैबे समाव सिएम कापआ मा लेभेलाव जानानै दङ जेनेबा फाइनाल सेमि फाइनाल बेफोरबायदि सिएम कापआ दा काउन्सिल लेभेलनि जेनाखि इन्टार कनस्टिटुयेन्सि बियो जोंना क'क्राझारनि मोनब्रै लकेसनाव जागासिनो दं मोनसे थारंगुरि मोनसे साउथ आफलागाव आरो मोनसे दतमा आरो फाइनाला जोंना 15 तारिखआव
साइ क'क्राझारनि साइ ग्राउन्डआव जागोन दा इन्टार कनस्टिटुवेन्सिनि क्वार्टार फाइनाल लेभेला जोब्बाय मस्टबलि दिनैनिफ्राय आं एक्जाक्ट शिडिउलखौ नायाखै दिनै सेमि फाइनालबो जानो हागौ मोनसे मोननैसो दा बिनि थाखायनो आंथ' बुंबाय थादों जेरावबो कि बे CM कापआ फिसा टुर्नामेन्ट नङा बेवहाय जोङो ओरैबायदि डिजाइन खालामदों काउन्सिल लेभेलाव आसाम फुटबलनिफ्रायबो बावहाय स्काउटार्स दङ आरो बे जेनाखि टुर्नामेन्ट बे टुर्नामेन्टआ जोंहा लाइभ टेलिकास्ट जागासिनो दङ स्पेशलाइज स्पर्ट्स चेनेलाव स्पेशलाइज्ड इउटिउब चेनेल जानो हागौ खिन्थु स्पर्ट्सनि स्पेशलाइज बिसोरो फुटबलाव दा बेवहाय मा जायो जोंहा गुबुन गुबुन जायगायाव थानाय इभेन कि फरेनार्सफ्राबो गामि सिंनि खेलाफोरखौ बिदिनो रिमट जायगानि खेलाफोरखौ बिसोर नायखोमाबाय थायो नायनानै मा जायो बेयावनो जुदि सोरनिबा टेकनिकखौ मोजां नुदोंबा सोरनिबा स्किलखौ मोजां नुदोंबा हठातके पिकआप खालामनानै लानो थाङो बे जोंनि मोनसे अपरचुनिटि आरो मोनसे अपरचुनिटिया जाहैबावबाय जोंहा चिफ सारा निर्देश होनानै दोनदों जोंखौ बुंनानै दोनदों जाय हायेस्ट स्करार बे CM कापआव आरो जाय बेस्ट प्लेयार बे सानैखौ बड'लेण्ड एफसिआव लानांगौ आरो दुरान्ड काप गेलेहोनांगौ बेथ' फिसा मोनसे अपरचुनिटि नङा मानसिफ्रा गाहायनिफ्राय लानानै दुरान्ड कापसिम गेलेनो बिराद जुजियो खिन्थु साक्सेस जाहैया खिन्थु दिनै जोंनि गथ'फ्रा जोंनि लाइमोनफ्रा नैबे बड'लेण्ड CM कापनि गेजेरजों एकदमबारे सर्टकाट मोनसे लामा मोनदों दा बेखौ जोङो सिरियासलि लानांगौ बे खेलाफोरखौ जों सिरियासलि लानांगौ आं बेखौ रिकुवेस्ट खालामबाय थादों सिरियास लानानै नैबे बड'लेण्ड CM कापखौ मोजाङै गेले थाउजेन्डस अफ अपरचुनिटि बेवहाय हाबखोमानानै दङ आसा दंना गैया जे CM कापनिफ्राय दुरान्डआव गेलेहैनानै बा स्कप मोनहैनायनि नङा बेथ' सानैयाथ' मोनखागोन सानैयाथ' मोनखागोन बेस्ट प्लेयार आरो हायेस्ट स्करार बे सानैया दुरान्ड काप जेरैखिजाया गेलेखागोन बड'लेण्ड एफसिनि जानानै आरो बिनि उपरियाव सोरबा जुदि मोजां गेलेदोंबा बे गथ'आ एनि टाइम आसाम टीमनि थाखायबो सन्टस ट्रफिनि थाखाय कल जानो हागौ आरो बड'लेण्ड एफसिआवबो डाइरेक्ट पिकआप खालामबावनो हागौ सानैयाथ' गेरेन्टिड खिन्थु बिनि गोजौआवबो अनेक अपरचुनिटि दंबावो दा CM कापनि खोथाखौ जोङो गामि लेभेलनिफ्राय जिखिनि लाना फैबाय होननानै नोंथांमोना नोंथाङा फोरमायबाय बेवहाय बिखेखै हौवासाफोरनि बांसिन नुयो हिन्जावसाफोरनि थाखाय बेखौ सिन्था खालामाखै नामा जागायदों दा जोङो प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो हौवाफोरनिफ्राय जागायबाय जुदि बियो साक्सेसफुल जायोबा बा साक्सेसफुल अलरेडि जाखाबाय जोङो प्रमद बर' सारखौ रिकुवेस्ट खालामगोन जोङो हिन्जावसाफोरनि थाखायबो नैबे हाबाफारिखौ लानांगौ दा निस्सय प्रमद बर' सारा जिहेतु बयनिबो थाखाय सानो फैबाय थानाय समाव हिन्जावफोरखौबो नैबे जेनाखि आवथा बे आवथायाव लाबोनानै कम्पिटिसनखौ बा टुर्नामेन्टखौ खुंगोन होननानै जों मिजिंथिनो हायो खुनु हायैनि खोथा गैया हायैनि जेबो खोथा गैया जोङो हिन्जावफोरखौबो लाफानांगौ होननानै प्रमद बर' सारनिसिम जोङो मोनसे प्रप'जाल बा रिकुवेस्टखौ जोङो होगोन नैबे समाव आङो CM कापनि खोथाखौ दोनथ'नानै जोबथा आरो गेलेनायनि बिथिङाव सोंनो लुबैबावबाय जिहेतु दा दुरान्ड कापआ फैगासिनो दा जोंनि गेजेराव क'क्राझाराव जानो थांगासिनो बिनि एसे डिटेल्सखौ नोंथांनिफ्राय मिथिगोन दुरान्ड कापआ जोंहा ट्रफि टुर बियो जागायजेनसिगोन 15 तारिख जुलाइआव क'क्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआव जोंहा ट्रफि डिसप्ले ट्रफिया सफैगोन आरो बेवहाय जोंनि आसामनि स्पर्ट्स मिनिस्टार नन्दिता गल्लसा बिथांजोआबो फैगोन आरो जोंनि बिटिआरनि चिफ मान'गेटेड प्रमद बर' साराथ' थाखागोन दा बिनि उनाव जेनाखि जोंनि गेलेनाय जोंनि जेनाखि दुरान्ड काप जागायजेननाय बियो 27 तारिखआव जागोन 27 जुलाइ 27 जुलाइआव जागायनानै जोंहा 16 आगष्टसिम जागोन दा जोङो आसामनिफ्राय गिबि टीम हिसाबै जोंहा दङ बड'लेण्ड एफसि आरो दा गोदानै बिथांमोना मोनसे टीम दाजाबदेरबावदों कार्बि आंलंनिफ्राय कार्बि आंलं मर्निं स्टार होननाय मोनसे टीमखौ बिथांमोना दाजाबदेरदों बिथांमोना I-League 2 इन्डियानि I-League 2 आव गेलेबाय थायो दा पान्जाब एफसि जायनाखि ISL टीम बिथांमोना फैगोन आरो ITBP इन्ड' टिबेटान बर्डार पुलिस बिथांमोनाबो फैगोन टटेल मोनब्रै टीमा नैबे क'क्राझार भेन्युआव गेलेनो थाखाय फैगोन
नैबे समाव आङो गेलेनायनि बिथिङाव नोंथांनिफ्राय गोबां खोथाखौ मिथिबाय आरो जोंनि जाखिनि बड'लेण्ड रादाब नायगिरि बिथांमोननो जों फोरमायथिबाय